गासैखौ बरायफिनबाय दिनै नोंथांमोननि सेराव फंनैसो इम्पर्टेन्ट कम्पिटिटिभ एग्जामफ्राव फैथावना मोजां मोजां पइन्ट्स समजों गोरोबनानै बुंनो नागिरदों। समजों गोरोबनानै मानो बुंनो नागिरदों? सिचुएशनजों लोगोसे बाथ्राखौ रिलेट खालामनानै खोनासङोब्ला बा गोसोआव लाखिनो नाजायोब्ला बेखौ पार्मानेन्टलि गोबाव समनि थाखाय गोसोआव थायो। स' बेनिखायनो नैबे भिडिअआ जायफोरा कम्पिटिटिभ एग्जाम लिरबाय थायो माने साख्रिनि थाखाय आनजाद होफ्लेबाय थायो बा जायफोरा फरायसा इयुनाव मिजिं दं इयुनाव कम्पिटिटिभ एग्जाम होनो थाखाय बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ इम्पर्टेन्ट जासाबगोन बाहाय। स' नोंथांमोना लाचित बरफुकननि सोमोन्दै बिराद खोनाबाय थादों। आहम खुंथायनि सोमोन्दै गोबां खोनाबाय थादों। सरकाराबो लाचित बरफुकननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बायदिसिना रोखोमनि हाबाफारि सरकारा लादों आरो सरकारि फसंथानफ्रावबो लाचित बरफुकननि सायाव माखासे प्रग्राम लानो होदों आरो लादों। स' दिनै बे लाचित बरफुकननि सोमोन्दै आरो आहम खुंथायनि सोमोन्दै सुंद' समनि गेजेराव इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों आरो एग्जामफ्राव फैफ्लेबाय थानाय मोननैसो कुइसनफोरखौ टारगेट खालामनानै बुंनो नागिरदों। समजों लोगोसे गोरोबनानै माबा मोनसे बाथ्रा खोनासङो बा रायज्लायबाथाय बेखौ पार्मानेन्टलि बा गोबाव समनि थाखाय मेलेमाव गोसोआव थायो। बेनिखायनो बुंनो नागिरदों आङो। स' गिबि पइन्टआ जाबाय आहमफोरा बबेनिफ्राय फैदोंमोन? बिसोरो फैदोंमोन आपार बर्मा चाइनानिफ्राय फैदोंमोन बिसोरो आरो आसामाव गिबि हाबफैजेनदोंमोन ब्रह्मपुत्र सेरफाङाव 1229 मायथाइयाव। भेरि इम्पर्टेन्ट। आहमफ्रा आसामाव मा मायथाइयाव हाबफैजेनदोंमोन? परिखायाव बहुत कुइसन फैयो। बहुत एग्जामाव आसामनि बायदिसिना रोखोमनि परिखाफोराव बे सोंथिया फैफ्लेबाय थायो। बे जाबाय आहमफ्रा आसामाव मा मायथाइयाव हाबफैजेनदोंमोन? बेयो जाबाय 1229। गोसोआव लाखिनांगौ। ओरैनो खोनासंना लाब गैया, गोसोआव लाखिनांगौ। आहमफ्रा आसामाव 1229 मायथाइयाव हाबफैजेनदोंमोन आरो गिबि हाबफैजेननाय मानसिया एबा दैदेनगिरिया जाहैबाय सुकाफा। सुकाफानि दैदेननायावनो आहमफ्रा गिबि ब्रह्मपुत्र भेलियाव ब्रह्मपुत्र सेरफाङाव हाबफैजेनदोंमोन 1229 मायथाइयाव। नाथाय बिसोरो आसामखौ गाग्लोबनो थाखाय फैयाखैमोन। बिसोरो जास्ट जायगा संनो फैदोंमोन आरो बियो जायगा संनो फैनायावनो जोंनि आसामखौ आबादनि थाखाय बिराद मोजां मोनदोंमोन आरो आबाद मावनो जागायजेनदोंमोन आरो बेबायदिनो बिसोरो बे आसामाव अलरेडि थाखाबाय थानाय मानसिफोरखौ एसे बेंग्रा धरनि मोनदोंमोन आरो एसे लिडिं खालामनो लादोंमोन। आरो आहमफोरनि गिबि केपिटेल एबा राजथावनिया जाबाय चराइदेव। शिबसागराव थानाय चराइदेवआव बिसोरो गिबि राजथावनि गायसनदोंमोन। परिखायाव फैबाय थायो, बिराद फ्रिकुवेन्टलि सोंथि सोङो आहमफोरनि गिबि राजथावनिया बबेयावमोन? माने शिबसागरनि चराइदेवआवमोन। बिराद इम्पर्टेन्ट फैयो परिखायाव। दाना जोङो थोंजों थांसै, भिडिअखौ गोलाव खालामा नालाय। मालाबा नोंथांमोना हिस्ट्रिनि सोमोन्दै मिथिनो लुगैयोबा आहमफोरनि डिटेल्स बेखौ बुंगोन। नाथाय दिनै टु दा पइन्ट्स लाचित बरफुकननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानैसो बुंनो नागिरदों। दानिया बिराद परिखायाव फैफ्लेबाय थानाय मोनसे कुइसन, बेयो जाबाय सराइघाटनि दावहाया माब्ला जादोंमोन? सराइघाटनि दावहाया जादोंमोन 1671 मायथाइयाव। एकदम इम्पर्टेन्ट। परिखायाव फैफ्लेखाबाय थायो सराइघाटनि दावहाया माब्ला जादोंमोन? गोसोआव लाखिनांगौ, ओरैनो खोनासंनाङा, गोसोआव लाखिनांगौ। 1671 मायथाइयाव सराइघाटनि दावहाया जादोंमोन। परिखायाव फैफ्लेखाबाय थायो। आरो परिखायाव फैफ्लेखाबाय थानाय कुइसन, सराइघाटनि दावहाया सोरनि गेजेराव जादोंमोन? मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन। सराइघाटनि दावहाया आहम आरो मुगलफोरनि गेजेराव जादोंमोन। आरो फैफ्लेबाय थानाय कुइसन, सराइघाटनि दावहायाव सोर देरहादोंमोन? सराइघाटनि दावहायाव आहमफोरा देरहादोंमोन। आरो फैफ्लेबाय थानाय कुइसन, सराइघाटनि दावहायाव आहमनि हानजाखौ सोर सान्थ्रिगाहाया दैदेनदोंमोन? बे जाबाय लाचित बरफुकन। लाचित बरफुकना दैदेनदोंमोन। दाना सोंफ्लेजाबाय थानाय कुइसन, लाचित बरफुकना मा मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन? लाचित बरफुकना जोनोम मोनदोंमोन
1622 मायथाइयाव 24 नभेम्बर माने दिनैनि सानाव आरो बेखौ बे लाचित बरफुकननि जोनोम सानखौनो 24 नभेम्बरखौनो आसामाव लाचित दिवस हिसाबै बहुत बोसोरनिफ्रायनो फालिबोबाय थादों। बे लाचित दिवसनि दिनखालि स्कुलफोरखौ बन्द दोनोमोन, नाथाय देग्लाय 24 नभेम्बर एबा लाचित दिवस एबा लाचित बरफुकननि जोनोम सानखौ देग्लाय नाथाय फालिनो होदों स्कुलफ्राव आरो जायखिजाया सरकारि अनुष्ठानफोराव। भेरि इम्पर्टेन्ट। लाचित बरफुकना माब्ला थैदोंमोन आरो इम्पर्टेन्ट। लाचित बरफुकना माब्ला थैदोंमोन गोसोआव लाखिनो सहज। सरायघाटनि दावहाया जोबनाय लोगो लोगो बोसोरसेनि उनावनो बियो थैदोंमोन। माने सरायघाटनि दावहाया जादोंमोन 1671 मायथाइयाव, अब्ला बियो थैदों 1672 मायथाइनि 25 एप्रिलाव। गोसोआव लाखिनांगौ। सरायघाटनि दावहाया 1671 मायथाइयाव जादोंमोन आरो बियो लाचित बरफुकना थैदोंमोन 1672 मायथाइयाव माने 25 एप्रिल खालि। भेरि इन्टारेस्टिं। दाना आरो इम्पर्टेन्ट कुवेश्चन एग्जामफोराव सोंफ्लेजाबाय थानाय, जेब्ला सरायघाटनि दावहा जादोंमोन कामरुपाव, कामरुप होननानै मिथियोमोन आग्लानि आसामखौ, आसामाव बे समाव आहम राजाया सोरमोन? चक्रध्वज सिंहामोन। चक्रध्वज सिंहानि समावनो सरायघाटनि दावहाया जादोंमोन आरो चक्रध्वज सिंहायानो लाचित बरफुकनखौ सान्थ्रि गाहाय फाथिनानै होदोंमोन। दाना बिराद सोंफ्लेजाबाय थानाय कुवेश्चन बेबो, सरायघाटनि दावहायाव आहमनि सान्थ्रिफोरखौ सोर सान्थ्रि गाहाया दैदेनदोंमोन? बे जाबाय राम सिंहा। राम सिंहाया दैदेनदोंमोन। आरो सोंफ्लेजाबाय थानाय कुवेश्चन, सरायघाटनि दावहा जानाय समाव मुगलनि राजाया सोरमोन? सोर मुगल राजाया दैदेनदोंमोन नर्थ इन्डियाखौ? बे जाबाय औरंजेब। औरंजेबानो बे राम सिंहखौ दैथायहरदोंमोन, थां आसामखौ गाग्लोबबाय थां, चक्रध्वजनि रायजोखौ दखल खालामनानै लाहैथां। ओमफ्राय बियो बै औरंजेबा राम सिंहखौ दैथायहरदोंमोन आसामाव आसामखौ गाग्लोबनो थाखाय। स' बिराद इम्पर्टेन्ट कुवेश्चन परिखाफोराव सोंफ्लेजाबाय थानाय। आरो देग्लाय सोंथि सोंनो हागौ, देग्लाय 2022 मायथाइयाव लाचित बरफुकननि बेसेबांथि जोनोम सान फालिनाय जादों? बयबो मिथिखायो 400थि लाचित बरफुकननि जोनोम सानखौ देग्लाय 2022 मायथाइयाव फालिनाय जादों। बेखिना कुवेश्चन बिराद इम्पर्टेन्ट आरो माखासे दंबावो, नाथाय भिडिअ गोलाव खालामनो नागिराखै आङो। बेबायदि थख' थख' कुवेश्चनफोरखौ दिहुनना लाख'नानै फरायनांगौ जायफोरा हिस्ट्रि मिथिनो लुगैयो, जायफोरा एग्जाम होबाय थायो। स' बेखिनियावनो दोनथ'बाय दिनै भिडिअखौ। बाय बाय।